Jai बर' हारिनि खुलुमबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ मा आरो मानो आङो भिडिअ आरो मानो थाखाय बेबायदि लकडाउनाव अखा बांखाबाबो फैनांगोन नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय आरो हमनो हाबाय जानो हागौ गोनांथि बाथ्राया बेनो जे लकडाउनाव जेबो गैया रायदै सिगाङावनो खोथा खोन्थाबाय आङो नै जेबो गैया खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि कमेडि दामाल चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय स' एक्सुवेलि आं दिनैनि भिडिअखौ मानो बानायनाय जादों नोंथांमोना र' आं सुसुमा फुख्रिनि बाफ्रे बा ओरैबायदि अखा थारमाने आं सिला फोथाराव फैदों आइया सिला फोथारनिफ्राय माने नै खिथु उनाव मा लादों नुखादोंना नै खिथु उनाव नै बेखौ आं दा न'आव थांना देखायनोसै रायजोफोरनो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसेयैनो मा खालामबावनो नङा होमबा लकडाउन होननानैथ' बयबो मिथिखादों आरो आं खोनानो मोन्दों माने दिनै जुननि 1 तारिख नालाय लकडाउन माने वान आनलकडाउन माने वान आनलकडाउन होननाय खोनादों आरो आनलकडाउननि थाखाय आं माने फैदोंमोन ओमफ्राय फैथावथावनो आं सिला फोथाराव फैथावथावनो आंनि नांगौखिनि मालखौ आं लाबोबाय आरो माने नांगौखिनि मालखौ बाइकजों फैदों आं ओमफ्राय बिराद अखा दाबो अखा दङ माने अखायानो अखा हागासिनो एसे नै मबाइलावबो गोलैदों मोखाङावबो गोलैदों स' रायजो राजा नोंथांमोन जेसेबांनो रायलायो एसेबांखि लकडाउन जाया मानो बेसेथ' न' सिङाव हाबनानै थानो नङा होमबा गावबा गाव उदै गावबा गाव जानो गोनांखौथ' नायखानांगोन नङाबाथ' आरो बोरैथो थांनानै थानो दिनैनि भिडिअखौ आं बेखौनो देखायनो सानदों लामा फैबाय थानाय समाव माने बहुद अखा लोगो मोनबोदोंथ' नङाबा दहाय फुङावनो आं भिडिअखौ हगारोमोन दाबो जेबो नङा थारमाने आं बे भिडिअखौ मानो बानायनाय जादों आंनि बेस्ट फ्रेन्डआ धेमाजि डिस्ट्रिक्ट माने बेस्ट फ्रेन्ड दहायसो बुंदों थांनो नागिरदों होननानै आं फनाव रायज्लायहरदों ओमफ्राय आं थांनि र' ओमफ्राय आं दा थांना फैखांबा आं खोन्थागोन होननानै आं माने बुंदों आरो आं गारि सालायदोंमोन नालाय ओमफ्राय दा बिथाङा बे जायगाखौ नायनानै लादो आरो थारमाने आं बेसे गोजान फैदों बेसे मा फैदों नोंथाङा बेयाव बुंनो हागोन नोंथां गासिखौबो खावलायो कि जाय धेमाजि डिस्ट्रिक्टखौ नुवाखै एक्सुवेलि आंनि लाइफ फ्रेन्डफोरखौबो आं खावलायो कि नोंथांमोना नुवाखैबा नायनानै लादो आरो माने उपाय गैया नै जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआवबो बिदिनो गंफा गंनैल' गारि खारदोंथ' बेनिखायनो आं बेखौनो देखायनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय नायलांबाय थादों स' बिदिबा भिडिअ स्टार्ट खालामसै ना गारिखौ सालायनोसै आङो र' रेडि खालामना लानि आं गानग्रोना लानि नङाबा दा आरो गानग्रोआबा आरो लामायाव लोगो मोनबा पुलिसफ्रा दांलायगोन ना ओरैनोबा मानसि जानो गिथारलै जुदि मानसि जानांगौबा मा जानो नङाबा मानसि जायोबा जानाय नङा मानसि जाबा जानाय नङा आं गानग्रोनि मासि बार बारदों आयौ अखायाबो जि फैगासिनो आयौ ओइ एकदमबारे जिबायदि फैदों ना माक्साबो गबाय बे डिस्टार्ब मोनथारोलै आं माला गारि गिदिर लानो हागोनथाय साला र' गानना लाग्रोसै जाबाय थ'दो बिदिबा
Beda-beda. No menfeibai, no menfeibai. Jangan ba. Teteredet. Podabot. Sata labo sata. Rusbe. Huy này niềm kìa. Yêu phơi.